Kok rimano nargei ha kwagei theinai champlai parani thei thangjanai Dires Debormani bupa Monus Debormani yago bubagrani rohorjak 50,000 rang yafori riwikha Tilamura Tipra Motha Block Committee ni Chairman Ranjit Kumar Deborma Bopilawona bubagrano hambai rimani bebaksono Tiprasa joto lukurok kathalai Chubalainani kok kacharkha tei bubagrani rang yafar thanibo manjaka block chairman kari bahaino president Mohindra Deborma Dilip Mondano khobe kubuni Tipra Mothani adongrok hambai maya paro जों दिनै बिनि तुइदुलुमा बाय सारा त्रिपुरा रायजो जों हाथै दखान बागि सामु खालायनाय दङ ओंखाय थांनाय साल किसा सिगां वाथै वामा बाय सारा त्रिपुरा रायजो सिनि बररक बेलायखाय दन्द दसाव खलायखा अमहायनो सिनि दिनि अराव चामप्लायो सिनि दाकुक मनुस नि बुस्ला बिरेज देबरमा हाकवा गैथिका बथैमा बाय जों जतन खामजाक बनि बागै बबाग्राबो तङै माया बतिनि 50,000 रां रैदि हिनै जोंनो रहका जों तिनि बरकनो बबाग्रा रां रहमानि आबनो तिनि जों रिरि फायो ओंखाय म हायकेनो जों तिनि तिप्रा मथा जत तिनि बरक रंनो तिप्रा रायजोनि बरकनो तिनि बबाग्रा दागिबा बाय जों सामु खालायलाय दंगो बनि बागै तिनि बिरेज देबरमानि आटा शान्ति मानथुम ओंखाय अमा हायकेनो जों खानजाखायै जारा दुर्दशा खालायतंनाय बिपद खालायतंनाय तिनि बरकनो जों जुबाय मानातै बबाग्रा जोंनो ते फान्दिथुं बनबो जों फान्दिनाय सारा त्रिपुरानि बरक जतन जों कबगो हायदि अमा हाय जराव जों जतन साक बाक्सा याप्रि बाक्सा कक बाक्साखाय जों जतन जे मानतै चुबालायनो जों तिनि अराव बबाग्रा रि रहमान तुना फाइमन जागाव और तिनि ब्लॉक प्रेसिडेंट तिनि मोहिन तंगो तिनि सुनील तंगो तिनि अतुष तंगो तिनि दिलीप मुंडा तंगो तिनि त्रिनो तंगो अमखा तिनि बाहु तंगो तिनि हलदियानि चेयरमैन तिनि तंगो ओंखाय अमखा केनो तिनि सापन उनका YTM नि ब्लॉक प्रेसिडेंट और तंगो जों बबाग्रा बाय दाय कलांजागो ओ बिनि नग नति सानन बागै संसाय रिनान बागै चिनि ओ कृष्णपुर तथा तेलामुरा ते कलानपुर होइते जे जुबाय मानसाक जों बरंनो फिजिकली मेन्टली ते फाइनेंशियली जे मानसाक जों जुबा लायनाय हनि बबाग्रा कग्रिजाक जों अमहाकेनो खाखालाय दङ बनि बागै जों दिनै अर फाइजाक बिनि नुखुंनि बरंनो ते ताम खन्यानला जों ईश्वरसे बनो सुजाते रि रहमाबा जों बनो दुख सिमिसे नांना मानो जों बनो तेते किफिलि माया हायपानो चिनि सामुंनि बिसिंतै चुबालायमुंनि बिसिंतै अमा हायकेनो जों दाखुक बुकुक जायते गुस्ति अमा हायकेनो जों जाति कायसा खावि थानजाखाय जों तंलायनो ओंखाय नरकबो चिनि बबाग्रानि सामुं तांथानि नरकनो याक इं हामजाकमुं याफारदि जोंबो अमा हायकेनो सामुं तांलाय तंलाय जों चिनि हाथै दफान बागै जों बुसकांगो सामुं तांलाय थानायनि कबगै आनि ककिसा और मुथा गिथा हामबाय हामबाय चिनि तिप्रा हास्तिनि चिनि हाबुबाग्रानो तिनि चिनि मंगिया कामी ब्लक बाय खबजाक पूर्व लक्ष्मीपुर चामपालाई पारावो चिनि थांनाय 21 तारिखो चिनि ताखुक दिरेस थैमा बाय चिन बुबाग्रा मिया न साइकला हाका मिया 29 तारिख 8 मार्च 2024 जे अनुखंगो फायै सारा त्रिपुरानि बर रंनो जतने नुखंगो न थैनाय परिबार 50,000 का चौबाना हिनै तिनि लगे लगे न चिनि ब्लक नि बिसिं खबजाक तो तिनां कृष्णपुर ब्लक नि बिसिं खबजाक आयं तैरि रहका चिन अर फाइ मानजाक फाइजाक तंगो चिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट ब्रह्मगनां सार रंजित तै फाइ मानजाक फाइजाक तंगो चिनि YTF नि ब्लक प्रेसिडेंट चिनि ब्रह्मगनां फायुं सपन तै लगे तंगो चिनि दा सुनील चिनि अतुष चिनि गोबां चिनि जे लिडार तंगो चिनि त्रिना बाबु तंगो आम हायकाय जों जतन चिनि बुबाग्रानि बिसिं खबजाक चिनि बुबाग्रानि बिसिं तैनो चिनि EM सारनि याक्ति रहमानि EM सार जोंनो ब्लक प्रेसिडेंट हिसाबै जोंनो याफारिक लाहांका रां 50,000 अ 50,000 जों चिनि ताखुक दिरेस थैमानि जागावो बिन नुखंगो याफारि रेखा अबंखा चिनि दिरेसनि बिन बाबा ताखुक मनु देब्रमा ताखुक दिरेसनि बिनि थै थानायनि बिन मा
abo tongo bini bahano jok am haikai bini besoi or joton bin nukuni borok tongo जों याफारि रेखाताय चिनि सारा तिरप्रानि बिसंतैया जों बुबाग्राना हामबाय मा याफारो अम हाइकाय गोरों गोरों जागावो जे जतनो चिनि नुखुनि बरक गमाय थांमानि अ नुखुनि बरनो जों काप फानो रांसाक रिसाक बाय फानो हिरा बाय फानो रिवै पालि बाय सुवै जों फेरावबो दै फायमाया बरक माने बरकनो जतनो खा कस्त खा दुलाजाक आमनि बिसंतै फानो अ नुखुंगो नक तांनानि बा जेकुनु खान्यानि बा नुखुंगो किसिचा जेसें मानसाक जों बुबाग्रा तो रिखानो ताइ जों बाहायनो रिनान दिगे थाङै दङ जेता प्रशासननि तै एसडिएम नि तै जों फाइना तमन चिनि अलरेडि न जों कक सालाया कलाय जों प्रशासननि तै बाहायनो मानका हाइपानो चिनि बुबाग्रा हा तिप्रा हानि माया गोनां ब जोंनो तिनि चिनि तिप्रा हास्तिनि चिनि जे ताबुक